स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो नागिरदों आरो बेजों लोगोसे स्किल ट्रेनिं दायो आङो सिगां गोदोनो सानदोंमोन जेला हाई स्कुलाव फरायदोंमोन जोंबो आर्मी पुलिस खारनो थाङोमोन नाथाय आङो खेबथाम साख्रिखौ मोननानै थांनो हायाखिसै गोजौ सोलोंथाइ लानो हाया बिथांमोना आर्मी पुलिसाव जायफोर थांनो लुबैयो बिसिनि थाखाय 28 गुबुन गुबुन जायगायाव सेन्टार बानायनाय जादों आरो बे सेन्टाराव ट्रेनिं होनाय जादों आरो दा बे ट्रेनिं लानाय जोंनि सेंग्रा आरो हिनजावसाफ्रा दासिम 400आ सिलेक्शन मोनबाय अलरेडि साख्रि मोननो थाखाय दा बेवहाय बे सानसेनि थाखाय नङा बे सेन्टारफ्रा थाबाय थागोन जाय नखराव गोजौ सोलोंथाइ लानो होनो हाया मेट्रिक पास हायर सेकेन्डारि पास पुलिस आर्मी सीआरपीएफ आव थांनो हायो बिसोरखौ एडभान्स ट्रेनिं बोरैहाय इन्टारभिउखौ होनांगौ बे गासैखौबो एडभान्स ट्रेनिं होनाय जागोन दा बेबायदि गोबां आसनि जोङो लानाय जादों दा आङो बुंनानै बेफोरखौ फोजोबजोबनो नागिराखै।